सार नोंथाङानो माथो खैला गारिनिफ्राय खैला सिखाव खालामोनो? आरे बेफोरबादि फेक निउसखौ फोसावनायनि सिगां खनसेथ' सानना नायग्रोनो हायो। थाद बरबेक। होमब्ला सार नोंथाङा मानो सिरि सिरि थाबाय थाखो? बेनि प्रुफखौ होदो मानो? आरे फाग्ला जायाखैथ' नों? आरे बेवहाय नों आंनि इन्टारभिउ लानो नागिरदों ना आंखौ जावनो नागिरदों? बबेयाव जाफायो बेखौ बुंब्लानो जाया। एसे साननानैबो नायनांगौ। नोंसोर निउस मिडियाफोरा मोनसेल' सुलुं मोननांगौ। साला गुरि बिजौ गासैबो नायगिरजोबो नोंसोरो। सार बेफोर गासैबोनि थार। आंहा बेनि प्रुफ दंखायो। आं बेफोरखौ ओरैनो बुङाखै। नङाब्ला नोंथाङा गावनि मेगनजोंनो नायनानै लादो। सीएम सारा आंखौ फेग्रा मुवा सामलायनाय बिबान होदोंमोन, नाथाय आं गावखौनो सामलायनो हायाखै। बेखायनो दिनै आंनि बेबादि हाल। नोंथाङा बेफोरखौ मोजां मावाखैसै सार। दायो बुंदों दायनिगिरिया सोर? बुंदो सार।